जोङो दा सन्देह' खालामदों, थांनाय हराव रावबो गैयैनि सुजुगखौ लानानै आंनि नैबे चन्द्रपारायाव थानाय न'आवहाय सिखावा हाबदों। हाबनानै आंनि फिसाजो सावगारि नार्जारिनि जे सना गोदोनानि माला मोनसे बायनाय दंमोन, 2021 मायथाइयावनो आं सिलिगुरिनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन। बै समाव 64,000नि बायदोंमोन। दिनै सनानि दामाथ' गोबां बांबाय। बेनिफ्राय बेनिनो खोमानि सना दङमोन आरो आंनि हिनजावनि आसान दंमोन सनानि। बेफोर गासैहाय माने आंनो खोन्थानायाव 30 ग्रामसो 30 ग्रामसो सना सिखावा लानानै थांदों। आङो मोनसे लेपटप, आंनि बियादै, आंनि बिदानि फिसाजो उरायना नार्जारि होननाय, बे बाव फरायो, जोंनि बिबि इन्जिनियारिं कलेजाव बिटेक खालामगासिनो दं। बेनि लेपटप मोनसे दङ, डेल लेपटप, आंनो बायदोंमोन 84,000नि, बेबो गोमादों। दा जोङो माने आंहा बिदाया दाखालिसो 14 थारिख संक्रान्ति खालि थैनानै थांबाय गुवाहाटिनि हस्पिटालाव। दा बे थैनायखाय जों गासैबो गामियाव दंहैजोबमोन। जोंनि दुखुथिया न'खराव जों जयैनो बिदा फंबाय गासैबो जोङो न'आवनो दंजोबोमोन। दा रावबो गैयामोन आंनि न'आव। दा बे समावनो बे सिखावा हाबनानै दरजाखौ सिफायनानै, मोनसे दरजाखौ सिफायनानै हाबदों, मोनसे दरजाखौ खोरस्लिजोंहाय स्क्रुपखौ खेवनानै हाबदों आरो मोनफ्रोमबो आलमिराफोरखौ खेवजोबनानै देफायनानै दिनै बे सनाफोरखौ लानानै थांबाय आरो लेपटपखौ लांबाय। आरो मा मा लांबावदों जों बेखौ दाबो नायगासिनो दं। मानो होनबा जों दहायसो 10:30 11थासो समावसो मिथिनो मोन्दों जे जोंनि न'आवहाय सिखाव हाबदों होननानै। दा बे सिखाव हाबनाय खामानिया जोबोद माने निन्दा होथावथाव जादों। ओरैहाय जोङो माने बिदा गोमाजानानै जोबोद दुखुआव बायग्लिनानै न'आव दंबाय थायोमोन। बे समावनो सिखावा हाबनाया जोबोद फाबनि खामानि जादों। आरो आंनि सासे उन्दै फिसाजो, 9.5 बोसोरनि आंनि फिसाजो सावगारि, बेनिखौ जों जोबोद खस्थ' खालामनानै खामायनाय फैसा, बेजों बायनाय बे नेकलेसफोर सनाफोरखौ खावनायाबो जोबोद फाबनि खामानि जादों। दा आङो पुलिस एडमिनिस्ट्रेसनखौ खावलायदों जाहाथे सिखावखौ थाबैनो हमनानै जाहाथे साजा होयो। आरो आं इसोरनावबो खावलायो, इसोरनावबो आर'ज गाबो, बे जे फाबनि खामानिखौ मावदों जोंनि दुखुथिया न'खरनि जे बायग्लिनाय समाव बेबायदि सिखाव खामानिखौ जे मावदों, बियो जोबोद फाबनि खामानि। आं सानो इसोरा सानसे समावबाबो साजा होगोन सिखावखौ। दासिम पुलिसनो खौरां हरनाय? पुलिसनो गांसे एफआइआर होनाय जाबाय। एफआइआर होनानै दिनै पुलिसा बिजिरनो फैदों, तदन्त खालामफैदों। बिथांमोना नायदों, सोंदों गासैखौबो। आं सानो पुलिसा, क'क्राझार पुलिसा थाबैनो सिखावखौ हमनो हागोन आरो नांगौबायदि साजाखौ होगोन। लोगोसे गोबां माने गोबाव समनिफ्रायनो जोंहा चन्द्रपारा ओनसोलावहाय बिबि इन्जिनियारिं कलेज थाबाय, इउएन एकाडेमि जोंहा मोनसे प्राइभेट बेवहाय स्कुल दङ, आइटिआइ दङ, हस्पिटाल दङ, खाथियावनो जोंहा आइटि पार्क दङ। आरो लोगोसेयैहाय रिसेन्टलि मोनसे जुबिननि पार्कबो बानायबाय, जुबिन गार्गनि। गासैखौ नायजोबनानै जिहेथु गोबां ओनसोलनि, आसामनि गोबां ओनसोलनि फरायसाफोर फरायसुलिफोर बेयाव थाफैयो, बेयाव मोनसे आउटपस्टनि जोबोद दरखार जादों। सिगाङावबो मोनसे दरखास्थ' एसपि बिथांनो होनाय जाबाय, क'क्राझार एसपिनि, बेयाव आउटपस्ट नांगौ होननानै। दा आं खावलायनो लुबैगोन एसपिजों लोगोसे जोंनि न'खर बिफाननि जाय माने बिबानाव दङ, थाबैनो जोंनि चन्द्रपारायाव मोनसे आउटपस्ट होनानै रायजो राजाफोरनो जाहाथे सिकिउरिटि होनायनि बेब'स्था खालामो, बेखौनो आं खावलायहरदों। सिसि केमेरा बसायनाय जाया? न'आवहाय सिसिटिभि केमेराजों बसायथ'नो हायाखैमोन, रां रुफानि आंखालबो थाबाय, गुबुन गुबुनबा। दिनैसिम जों गोबाव सम जाबाय, बाव 2013 14 समनिफ्रायनो जों बाव दंफैयो, खिन्थु दिनैसिम बिजि खान्दा गंसे गोमाफेराखैमोन, जेबो जाफेराखै। जोंथ' सिगाङाव दरजाफोरखौ मारियामोनबो, जेबो जों बेबायदि खालामा, मानसि गैयाबाबो जों मारिनानै थाङा, ओरैनो हुकल' होनानै जों थाङो। गथिखे दिनैसिम बेबायदि जेबो गोमाफेराखै, जोंहा बिजि खान्दा गंसेबो गोमाफेराखै होननानै बुंनांगोन। दा थांनाय हरनि जे बे जाथाय, सिखावनि जाथाय, जोबोद दुखु गोनां। स्पेसियेलि जेराव आंहा न'खराव मानसि थैदों, बे मानसि थैनाय समाव बे सिखावा जे बेबायदि खावफैगोन, बेबायदि बिखा बिख्लो गैद्रायै, अननाय गैद्रायथारै सिखाव जे बेबायदि माने जागोन, बेबायदिखौ जों साननोनो हाया। आं सानदों इसोरा बेनि थाखाय बे सिखावनो नांगौ रोखोमनि साजा होगोन।